माथो रावबो फैयालै हेलो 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 दोस्त लोग प्लीज़ सपोर्ट मी जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए हेलो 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 प्लीज़ कमेंट मी सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा दोस्त लोग प्लीज़ कमेंट हेलो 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 दोस्त लोग प्लीज़ कमेंट कीजिए कमेंट जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए हेलो हेलो दोस्त लोग जोंहा गोमस्रां ब्लग सफैनो हादों आंनि एलबियाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय हेलौ आंनि डार्लिं फैयाखै नामा ओरैसै फैयाथ' आरो मालाय रावबो फैलानो लाइक होदो दे अननानै गोमस्रां ब्लग मा कमेन्टखौनो फैथारला माथो कमेन्टआनो रावनिबो गैया हेलौ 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 कमेन्ट खालामदो दे सोर सोर दङ अननानै
जोंहा एसएन बड' ब्लग सौफैनो हादों आंनि एलबियाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय एसएन बड' ब्लग हेलौ निउ कामार ओरैसै खबर सबरा बोरै एसएन बड' ब्लग लाइक होआखैबा लाइक होनानै होदो। जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों नेट गैया नामा? नेटआलाय बिदिनोसैलै थांलाय फैलाय बहुद माबा प्रब्लेम जानानै होयो जिअ'आ। जोंहा एमारसन फुड सौफैनो हादों आंनि एलबियाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। नाइस गुड ब्र' आई एम इमरान चौहान फूड चैनल यूट्यूब पाकिस्तान। आहा आप लोग का पाकिस्तान में है? प्लीज़ कमेंट कीजिए। और जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों हेलौ सना एसएन सना डार्लिं नोंखौनो नेबाय दंमोन आं सना ओरैसै बा मालाय सना सनिबो मोनगुलायबायलै गोमस्रां ब्लगआ। जोंहा गोमस्रां ब्लगआ मा बुंबावदों मा सिरि सिरि बियार मा सिरि सिरि जानांगौ जाखो कमेन्ट गावसिला हरजोबदे गावसोरनो गावसियाबा आंलाय बोरैथो नों रायज्लायहरबाय थानांगौ जाखो। इमरान चौहान पुट ने बोला है जी हान ओहो आप लोग का इमरान चौहान खबर सबर कैसा है? सब्सक्राइबर इतना है 1K। जोंहा एसएन बड' ब्लगआ बुंदों गोदान लोगो खालामबाय अन्नानै आंखौबो लोगो खालामदो दे। ह नंगौ नामा? गोदानसो नामा? हम लोग का फ्रेंड है एसएन बड' ब्लग। जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंबावदों आंनावसो गैयाना नोंना आंनासो गैयाना नोंना गैयारा नेट आलाय ओरैसै आंनाव नांदोंलै गोमस्रां ब्लग। जोंहा एसएन बड' ब्लगआ बुंदों गोमस्रां सना मा खालामदों ओरैसै मालाय सनाल'लै आंहालाय बे सना फिथरबो गैया रुफाबो गैयालै एसएन बड' ब्लग। जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों बिआर एसएन सनाखौ साब अल खालामहर भिडिअ नायनानै। अह नंगौ नामा? दे गोमस्रां ब्लगआ बुंबावदों नेट गैयालां खालामगोन सापर्ट होदोब्रा आंखौबो गोमस्रां। जोंहा गोमस्रां ब्लगआ मा बुंबावदों उन्दुना दङ सना नोंखौ नेना दं आं। आयै मालाय हालालै बिसोरजों। जोंहा एसएन बड' ब्लगआ बुंदों आयु सना ओरैसै मालाय सना रुफा दंजोबलायोलै आंहासो गैया माथो। जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों नेटआनो आंनि ओरैसै टोटस फाला बेबायदि जायो नामा? जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों फैदो आंनि लांदां बिखायाव सना लागाव बङाइगाव सालाथि बासुगाव दांथलानि बङाइगावसो जाबाय माथो।
जोंहा SN बड' ब्लगआ बुंदों मानो मागोआवनो एफा नेट स्ल' ओरैसो मागोआव बयबो अनलाइन दामनायालाय बोरैथो स्ल' जाया जानो आरोबाव खाथियावनो गैयाना टावार खुन्थायानो एयारटेलबा हाइफाइ नांगौमोन दा एयारटेलाव माबायानो गैया बेलेन्सआनो गैया ओंखायनो जिअ'आव थानायखाय होदों आङो जोंहा SN बड' ब्लगआ बुंदों आं बायोलै नेट स्ल'बा ओरैसै मालाय गावसिना मालाय SNना नेटआनो खाथियावनो दंखायोदां टावार खुन्थायानो ओंखायनोथ' मालाय हायालै नोंसोरजों जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों SN सना आं रायलायनाय खोनादोंना खोनायाखै आं जि खोनायाखै जेबो खोनायाखै अह मानो खोनायाखै जानांगौ जाखो गोमस्रां ब्लग थगायखोसो ना माखोसो जोंहा SN बड' ब्लगआ बुंदों खोनायाखै सना अह नंगौ नामा मानो खोनाया जानांगौ जाखो जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंबावदों मिथियालै SN सना माबायदि जायगायाव थाना होदोंथाय दंफाङाव गाखो दंफाङाव अह नंगौ नामा र' दा औवा थिखिनियावनो गाखोहैगोन आं गोमस्रां ब्लगआ बुंदों खम जारला SN सना दार्लिं जिउ ओरैसै मालाय जोंहा SN बड' ब्लगआ बुंबावदों फै खानायावसो दं नामाथाय सना ओरैसो थोदस मा जाद बुङो नोंसोरलाय जावखोना फबखो आंखौलाय सानैबो जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंबावदों आंबो बायो SN सना मा बायदि थाना होयोथाय सापर्ट होनो सानबाबो होनो हाया बिदियावनो खारजायो ओरैसै बा गावहा खारखायो कमेन्ट मोनसे मोननै हरनानै गोमस्रां ब्लगआ बुंबावदों मिथियालै सना आंथ' बोरैबासो साननाय बायदिसो खोनाबाय सना ओरैसै मानो खोनायाखै जानांगौ जाखोब्रा गोमस्रां ब्लग नेटआलाय माथो एफा मोजां नांदों 150नो मा जाखो जोंहा SN बड' ब्लगआ बुंदों आइडि दंबा हरदो दे आइडियालाय दङ SN बड' ब्लग 8था आइडि दङ आंनाव नोंनावलाय मोनबेसे आइडि दङ खोन्थाहरलाय दे SN बड' ब्लग हेलौ दे कमेन्ट खालामदो सनाफोर लोक्षिफोर माइनावफोर जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों 5 आइडि दं बिनाव आइडिया हर आंनि डार्लिंनो बियार हरगोन गोमस्रां ब्लग नोंबो हरनानै हो SN बड' ब्लगनो जोंहा SN बड' ब्लगआ बुंदों आंनाव गैया ओरैसो गाबहरबाय आरो जा मोदै रना रनिनो जोंहा SN बड' ब्लगआ बुंबावदों मोननैल' दं दे मोननैबाबो जायो आङो नोंनो 8था आइडि हरगोन आरो आङो ना आं स्क्रिनशट खालामनानै
कमेन्ट खालामदो दे। जोंहा गोमस्रां ब्लगआ आं हरजोबखानायसो आंनि डार्लिंनो। अह नंगौ नामा? दे आंबो हरगोन दे, आंबो सिन्था खालामनो नाङा। जोंहा SN बड' ब्लगआ बुंदों दे हर आदा, जागोन दे जागोन। दा LB होखांबा हरगोन आरो आङो ना। जोंहा SN बड' ब्लगआ बुंदों हिनजाव दंना गैया नोंनाव? दङलै, हाबा जानायसो आङो। जोंहा हलि मलि सौफैनो हादों आंनि LBआव। रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय हलि मलि। दिनैसो फैलायलायबाय आरो आंनि LBआव ना। 1K थांबाय नामा हलि मलि नोंनालाय? होननानै बुंदों आरो। लाइक होआखैबा लाइक होनानै हो दे हलि मलि। जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों आं लिंनायखायसो फैदों। आं लिंनायखायसो फैदों, हरमारदै बियार आंनि डार्लिंनो। हरगोनलै दे हरगोन, मानो हरा जानो। दा LB होखांबा हरगोन आङो सना बड' ब्लग नोंनो। कमेन्टआव आङो नाइस लिरनानै हरजोबगोन आरो ना। जोंहा SN बड' ब्लगआ बुंदों गोमस्रां ओखि सना माइनाव ओंखाम जाबाय नामा? जानो जाबायदां, बिस्रा थाब जायोलै। जोंहा हलि मलि बड'आ बुंदों नायदो ओरैसै मालाय 1K थांनायखाय। आयौ 1K थांमारबाय माथो, आंना आन जानानै थादों माथो। जोंहा गोमस्रां ब्लगआ मा बुंबावदों? जायाखै SN सना ओखि डार्लिं जिउ। अह नंगौ नामा? मा ओंख्रि गोमस्रां ब्लग नोंस्रा? जोंहा SN बड' ब्लगआव बुंदों आं लाइक होबावदोंसो। अह होनांगौ दे होनांगौ। SN बड' गाबोनलाय खाना जागोन ना जाया? जोंहा SN बड' ब्लगआ बुंबावदों नंगौ नामा गोमस्रां सना? ओरैसै मालाय सनाल'लै। लाजिलायलांबायसोलां। जोंहा गोमस्रां ब्लगआ मा बुंबावदों? नोंगौ सना डार्लिं सालालालानो। अह नंगौ नामा? जा SN बड' ब्लगआ बुंदों आंखौ अल थुलायबावाखैसो गावहा। अल थुवाखै जानो? दे नै थुबाय आङो। जोंहा हलि मलिया बुंदों अनलाइन थेंक इउ अनलाइन थानायनि थाखाय। गोमस्रां ब्लगआ बुंदों आं जेराव थायो बेयावनो मानसि जायो, आंखौबो सापर्ट खालाम बियार। गावहा आंनि बे जखा टाइमाव होयोबा दा मोनायाव होबा थांगोन आं दे गोमस्रां ब्लग। जोंहा हलि मलिया बड'आ बुंदों आंखौलाय सोर बुंबावनो सना होनना। ओरैसै मानो होना जानो।
मालाय हलि मलिनासो 1K थांगुलायबावबाय आयु हाल्ला बेजों मालाय देन्जारखा आंखौबो मालाय गोमस्रां ब्लगजों SN बड' ब्लगजों मालाय सना जालायलायो। आंखौबा सोर होनबावगोनथाय जोंहा SN बड' ब्लगआ बुंदों नोंनि थाखाय आंनि जोनोम आंनि थाखाय नोंनि जोनोम सना गोमस्रां ओरैसै मालाय आयु हाल्लालै इसोर सानैजों जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों राइट SN सना डार्लिं आइ लाभ इउ ओरैसै मालाय जोंहा SN बड' ब्लगआ बुंदों आंहा गाबोनसो जागोन खानाखौ अह' नंगौ नामा आंखौलाय लेंहरा होनबा जोंहा हलिमुलिया बुंदों 1K जाबालाय मा जानो WT नांगौ अह' नंगौ नामा WT आबो जागोनब्रा लासै लासैनो 1K थांखानानैलाय मा सिन्थाबाव खाना जाहोनांगोनलै हलिमुलि 1K थांबाय नोंहा जोंहा गोमस्रां ब्लगआबो आं जाहोगुलायबावाखै खाना 1K थांनानै 2K थांबावबायसो दां जोंहा SN बड' सनाया बुंदों आइ लाभ इउ टु गोमस्रां सना ओखि ओरैसै मालाय सुराज कुमार साहेब अनलाइन थेंक इउ जोंहा गोमस्रां ब्लगआलाय मानो मेसेजखौ दानखो जोंहा मोथो मोजां मोनलाय खानायसो बियार आयु मालाय हाला नोंजों गोमस्रां ब्लग SN बड' ब्लगआ बुंदों फैबा होगोन फैनो एमफ्राय आंहा गोमस्रां सनाया जाफागोन अह' नंगौ नामा आयु हाथाय गोलाव देखायगुलायबाय जोंहा हलिमुलि बड'आ बुंदों 3K जाबाथाय जाहोगोन ओरैसै बा 3K नांगौलायबावगौ नोंनो हाल्लालै नोंजों हलिमुलि बड' जागोन दे जागोन जाहैगोन आङो सारियालियाव थांनानै जाहैगोन दै होमारगोन ना होमारा खोन्थाहरलाय दे हलिमुलि जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों जाफागोन SN सना मोसासिनांगौ सानैजों सना बागुरुम्बा बानो ओरैसै मालाय आयु जोंहा गोमस्रां ब्लगआ ओइ मा मालायनिखौ सना होनो नोंहालाय बियार ओरैसै बा जोंहा हलिमुलि बड'आ बुंदों फैबानो जाबाय जाहोगोन फै थांगोन दे थांगोन गुमै मोनाव थांबा हाफैगोन आरो आङो ना हलिमुलि जोंहा SN बड' ब्लगआव दं सुनारि थेरि जानम साला ला ओरैसै थोस मेथाइ दामनायखौ खोनादों नामाब्रा जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों सुमाकि सना ओरैसै जोंहा हलिमुलि बड'आ बुंदों अके जागोन दे थांगोन आङो सिन्था खालामनो नाङा आं थांगोन आरो ना गुमै मोनानाव थांबाथाय नोंसिनावबो हाबगोन आरो खाथिखा नालाय
नोंसिनासो सिगां मोनग्रोबावो नालाय। जागोन एसे गोगोम जागोन 3K जाबाना होली मोली। सब लोग चला गया क्या? प्लीज कमेंट कीजिए। गुवाहाटी सारियाली नोंमाया गय बेफारि नोंस्रा नोम्फाया फाथै बेफारि गिनिखि गिनतावताव आदा नोंजों आंजों हाबा जाथावथाव। रावबो कमेन्टबो खालामला थांजोब्बायसो दां। कमेन्टबो खालामला नामा थांजोब्बायसो दांलै। जोंहा गोमस्रां ब्लग बुंदों एसेन्सना मा जाखो जिउ थांबायदांलै गोमस्रां ब्लग। गोमस्रां मा ओंख्रि नोंस्रा खोन्थाहरलाय दे। जोंहा एसएन बड' ब्लगआ बुंदों लागाव एसएन बड' ब्लग आं नोंनो आइडिखौ हरगौमोन आङो फिसाजोआ मबाइल नायगासिनो दा नायखांबा हरगोन आरो आङो ना सिन्था खालामनो नाङा। जोंहा एसएन बड' ब्लगआ बुंदों अन्थाइ गाहरदोंमोन मोदाय फैदों राना हरदोंमोन अह नंगौ नामा? जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों थांनो होनना फैयाखै जों बियार नोंसो फैया आंनाव ओरैसै। ओइ गोमस्रां ब्लग मा नोंनि एलबि होबाथाय आंहा समखौनो मोनालै आं खामानि मावग्रा मानसि मालाय नोंहा खामानि मावाबाबो मोनजायो गोमस्रां ब्लग। खामानि मावाबानो ओंखामानो रानखायो आरो। जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों लाफा मैद्रु आलु बिलाहि अमा बेदर भाजा आयु मालाय गोथाव जायोलै गोमस्रां ब्लगआ माहाजोन ना गोमस्रां ब्लगआ। जोंहा एसएन बड' ब्लगआव बुंदों अन्थाइ एवदों जोंहा एनथाबसो ना अन्थाइसो होनदों आंहा सरिलै एनथाब एवदों जोंहा दे गाबोन जाहैनांगोन एसएन बड' ब्लग नों अबेनि जाखो खोन्थाहरलाय देलाय। जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों एसएन सना साबखौनो खेबसे नायना लाखा बारायाबा बिखौ ओरैसै बा हाब बेबायदि सानबाय होनबा नोङो गोमस्रां ब्लग आं बेबायदि नंथारा सयथिनोबो। जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों नाइटआव होयो आं फै सानाव फैयाबाबो। ओइ गोमस्रां ब्लग आं बुंखायो आरोना खामानि मावबाथाय आङो सानाव सोलाबखाया आं होथारबाबो ओरैनो दसेल' होयो आरो आङो दसे जिरायबा माने।
जोंहा एसएन बड' ब्लगआ बुंदों नायखागोन आं दे नायबानो जाबाय। जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों नङाबा एसएन सना दोनखारलांगोन आं दानो ओरैसै। खोन्थाहरलाय दे एसएन बड' ब्लग नों अबेनि? जोंहा एसएन बड' ब्लगआ बुंदों सना माइनाव ओरैसै मालाय बाबायलां सना। जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों सना जिउ डार्लिं ओरैसै मालाय सना डार्लिं ओखि माइनाव। जोंहा एसएन बड' ब्लगआ बुंदों डार्लिं। एसएन बड' नों अबेनि खोन्थाहरलाय देलाय एनथाबखौ मोनसे हरलाय आंनो। जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों डार्लिं जाला नामा बिहाय सना ओरैसै मालाय दे बेरायहैनोसैबालाय बेरायहैनोसै दे। जोंहा एसएन बड' ब्लगआ बुंदों हरगोन। दे नों अबेनि खोन्थाहरलाय एसएन बड' ब्लग। गोमस्रां ब्लगआ बेबायदिनो खोन्थाहरगुलायबाव नामा एसएन बड' ब्लग। मा आंजों सिनायखि लानो गोसो गैया नामा एसएन बड' ब्लग? जोंहा एसएन ब्लगआ बुंदों डार्लिं र' थाथ'बाव। ओमफ्राय गोमस्रां ब्लगआ बुंदों दैमालुनि बियार दैमालुनिसो होनबा। जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों आंनि डार्लिंसो बियार दा सना होनखा आंनिखौ ओरैसै। जोंहा एसएन बड' ब्लगआ बुंदों गोदान सानदों सोदां गोदान सोदान खिन्था थजायो खोन्थाथ'जायोना डार्लिं। नंगौ नामा लाजिदोंमोन देनांहायफोर आलासि जानोब्रा ओंखायनो सोंदों आरो ना। जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों खिन्थाखाबाय आं डार्लिं सना ओरैसै। दैमालु मा गामि ना दैमालुखा? गोमस्रां ब्लग खोन्थाहर दे। जाना जोंहा एसएन बड' ब्लगआ खिन्थाग्रोनांगौ ओरैसै गाबहरबाय आरो खिन्थाग्रोनायनि। जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों नालिया लिंहरगासिनो सना एसएन सना
आंखौ नों मा बुङो ओरैसै दे गोमस्रां ब्लग थांनोबालाय थांनो हागोन सानैबो जोंहा एस एन बड' ब्लगआ बुंदों एनथाब जादों आंहा गोमस्रां सना माइनाव लोखि दाउदै दे जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों दैमालु दाउब' खिलानि दाउब' खिलानि गोमस्रां ब्लगआ 1K 2K थांनायखाय सिनायजोब्बायलै सोर इउटुबार सोर मा बबे जायगानि सेस मिन्थिजोब्बाय आरोना गोमस्रां ब्लगआ बहुद फुराना इउटुबार ना गोमस्रां ब्लगआ ओंखायनो मिन्थिजोब्बाय आरो जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों जा सना ओखि दार्लिं जिउ सना ओरैसै जोंहा गाबोनसो एवगोनलै दिनै एवथ'आ आरो मा जाबावगोन दाना जोंहा एस एन बड' ब्लगआ बुंदों जाखादों सना दे जा नै माबानिखौ होलायलायबाय बि-बयसनि मेथाइखौ गोमखाव होथारदों मालाय जोंहा एस एन बड' ब्लगआ बुंदों आं दिनै फागोलि आं दिनै फागोलि ओरैसै मालाय मोसाहरबावबाय आरो एस एन बड' ब्लगआ देन्जार मोसानो हाखायोदां मानसियाबो जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों सना दा मोनायाव साले बाले दा सना दा मोनायाव सेले बेले ब्र ओरैसै थोदस फाला होननो हायोलै बे मानसिया हेपि निउ इयार जोंहा एस एन बड' ब्लगआ बुंदों लांदां बैसागु ना सना ओरैसै लांदां बैसागु ना सना ओरैसै मालाय देलै नोंसोर सानैजोंनो आं नायग्रा जागोन दे होग्रा नोंसोर सानैनि मोसानायखौ जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों सना लांदां बैसागु मोसानांगौ औ दे नोंसोर सानै मोसानायखौनो आं आखाइ खबनानै होग्रा जागोन आरो एकदमबारे आखाइ गोसा गोजांनायखौ दोनथ'लायनानै आखाइ खबनानै होगोन आं दे जोंहा एस एन बड' ब्लगआव बुंदों थोदस नायजाया जों ओरैसै मानो नायजाया जानांगौ जाखो नोंसोर मोसानायखौ नायग्राबो थानांगौ मोसाग्राबो थानांगौ होनबासो समायो दा नायाबालाय बोरैथो जानांगौ जाखो
दे कमेन्ट खालामदो ना थांजोब्बायसो। हेपि हेपि बैसागु। जोंहा गोमस्रां ब्लगआ मा बुंखो लाजियो जों नायजाया सिरि सिरिसो ओरैसै। दे नायजायाबालाय नायहैया दे आखाइबो खबा आङो। जोंहा एसएन बड' ब्लगआ बुंदों साबैसे जाखो नोंनि बाबु मोनहालाय? सानै जाबायलै रानि गोजा आरो। एसएन बड' ब्लग नोंस्रा मा ओंख्रि जाखो? दे कमेन्ट खालामदो ना थांजोब्बायसो। जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों बे फाग्ला बिदिजों जों जायो सिरि सिरि सो मोसागोन जोंहा अह आइसि बेबायदिसो होनबा सिरि सिरिसो मोसागोन फाग्लानो। मालाय गोमस्रां ब्लग मोनासो अमा बेदर लायबावसो मालाय खानाखाय जानोसो थांनांगौमोन इसिनाव। एसएन बड' ब्लगआ अननो थेंक इउ अन थानायनि थाखाय। जोंहा गोमस्रां ब्लगआ थांबायदांलै। एसएन बड' ब्लग आं दा हरगोन दे एलबि होखांबा। जोंहा एसएन बड' ब्लगआ आलुसो आदा ह नंगौ नामा? गोथाव दे आलुबाबो। जोंहाना बेदर आरो दाउ लकेल दाउ आरो बिबोनां फैदोंमोन आंजों दहायो। जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों अमा जायै जायै गैला उदैया गन्डगल जाबाय आंना ओरैसै मालायबा। जोंहा एसएन बड' ब्लगआ बुंदों आदा आं ओंख्रि संनो दे बायथ' अह दे। जोंहा गोमस्रां ब्लगआ अके एसएन सना रिसै मालाय सनाल'लै सनाल'खा आरोना फिथरलाय गैया गोमस्रां ब्लग।
गानालै बियो जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों 40 मिनिट थाबाय आंनावबो थायाबा नोंखौ ओरैसै गासिबो थांजोब्बाय आरोना कमेन्ट खालामदो दे सोर दङ लाबोबाय
맛이 그래.
संनाय दै
Chị